is Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय जाबाय So दिनैनि भिडिअआ जाहैबाय गाइस नै दायो जोङो मेकआप खालामगासिनो रेडि जागासिनो आरोना ओमफ्राय दिनै आंहा आरोबाव फट'शुट खालामनांगौ दंबावो स' नोंथांमोना दुर्गा फुजानि थाखाय माबायदि निउ कालेक्सन फैदो नायलांबाय थादो दे स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आइब्र'खौ आंनिखौ फानि नुनो हागौ बाट मा खालामनो आइब्र'आ माने आखिखानाय दंखायो नालाय बेखौ माने गोदान आखिफिननो हाला आरोना आखिनायावहाय एसे एसे आखिब्रेनो हागोन खिन्थु दा जेरैबायदि दङ बिदिनो थानांसिगोन आरो होमबाबो फट'शुटखौथ' दोनथ'नो हाला नालाय ओंखायनो बानायनांगौ जाबाय आरो नै ओमफ्राय दा आङो मेकआपखौ खालामखांबाय मेकआपखौ आं बारदो खालामनायखौ देखायबाय थायासै ओमफ्राय नोंथांमोना आं दायो दख'ना गानसै आरोना थाब थाबनो हागैमोनाबो सफैसिगोन फट'ग्राफारा ओमफ्राय आङो दिनैहाय दायो गोथां कालारनि दख'ना गानगोन नालाय बेनि थाखायनो आङो गोथां कालारनि माला गाननो होननानै सानदों आरोना ओमफ्राय नै दख'नाया बे दख'नाया जाहैबाय दा गोदान दुर्गा फुजायावहाय लन्च जादों आरोना माबानिफ्राय रयेल बड' दख'नानिफ्राय ओमफ्राय बेयो करिश्मा पाटआव जुरि पाट नङा आरोना करिश्मा पाट ओरैबायदि सफ्ट माने जुरि पाटआ जेसेबांखिनि एक्सपेन्सिभ माने बेनिफ्राय एसेल' माने क्वालिटिया माबा आरोना ओमफ्राय ओरैबायदि बेखिनि रेन्जआवहाय ओरैबायदि मोजां सफ्ट मोनसे पाटनि दख'ना मोननो हागोन आरोना नोंथांमोनहा नै डिजाइना बेबो आरोना ओमफ्राय आं दा उनावहाय नोंथांमोननोथ' आङो दाख्लैनि भिडिअफोरावहाय दिन्थिखांखाबाय डिजाइनफोरखौहाय ओमफ्राय नैबेयो दा आरो मोनसे गोदान डिजाइन सफैबावदों आरोना नै जा मोजांखा कालाराबो जा मोजां ओमफ्राय गाननायावबो गुरै बै मोनसे दङना एसे खम दामनि 1000 ना 1002 लायो ओमफ्राय बेयो ओरैबायदि गोरारा गाननो मोजां नङा आरोना ओमफ्राय बियो नोंथांमोना आं डिसक्रिपसनावहाय नाम्बारखौ होनानै दोनगोन नोंथांमोना पार्चेसबो खालामनो हागोन हलसेल रेटआवबो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनगोन नोंथांमोना सोंहरना लाबानो जाबाय आरोना आंनि साननायावहाय प्राइसआ खमबाबो ना क्वालिटिया बिराद मोजां आरो नुनायावबो बिराद समायना गाननानै लानोसै आं दा दख'ना गानबाना आङो नै बिदि कागज बायसा लानो दाथ' आङो ड्राइ टिसुखौ लादो माने बेयावहा लायो आरोना बेयाव लाबाथाय बेखौ नै बेबायदि खालामनानै ओरैबायसा टाइट खालामनानै बेबायदि मारिबाथाय माने सेफटि पिननि गोनांथियानो जाया आरोना नोंथांमोनाबो जुदि आंनि बायसा कागज पेपार बा माबा मोनसे लायोबा खिथाबानो जाबाय आरोना होमबाना दख'नाया जि गोराहै थायो आरोना थेथहै थायो नै गाइस आं ओंखारखांबाय बेखौथ' गानबाय आरो दंबावो गाइस आरो जोबबावाखै आरोना आरो नै आरो गांब्रै दंबावो बाखिखिनिखौथ' आं गानखांजोब्बाय सिगांनि भिडिअबो होबाय आङो बेलेग भिडिअ खालामनानैहाय होबाय ओमफ्राय बे ग्रिन कालारखौ माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव दे आं मुभिखौनो बायोलै जि मुभि नायनो लुगैदो होनबाबो लांस्राया आंखौ लावदुमा मुभिखौनो नायनो मोजां मोनानो गावहा ओमफ्राय दा गावहा नायनो मोजां मोनैखाय आंहाबो नुला जाहैबाय मा जाबावगोन
ओमफ्राय गाइस नोंथांमोना आंखौ बुंदोंमोन ना न' सिङावल' मानो फट'शुटखौ लाबाय थादो एसे आउटदुरावबो ला होननानै आउटदुराव जेरावबो थांनो गोसो गैयामोन आरोना जि बार बारगासिनोमोन अखा हां हां दसेनो सान्दुं दुंहां दुंहां बेखायनो एपार्टमेन्टआवनो खालामबाय आरोना बाहेरायावहाय बेकग्राउन्डआ ब्लारसो जाखायोना एसां माबायाव नांलायलाया दे आं मिलायनो माबायदिबा मिलायसिगोन दा लावदुमा नै भिडिअ लाना होदोंमोन आरोना नायदो गाइस माबायदि जादों कमेन्ट सेक्सनाव खिथाहर लावदुमा भिडिअग्राफार जादों आरोना Blouse ka man naman. Bakit? Okay na. Sabi na. I like it. Hey guys, फट' उथि माबायसा थागोन माबायसा मागोन एकदमबारे कनफिउज जानानै नै न' खाथिनि बे बाइकआवनो बेयावहा जनानैनो उथिस्रानोसै होननानै उथिस्राबाय आरोना मिनि थावनासो जागोनलै दख'नानि फट'शुट खालामनायाबो बाइकआवसो खालामलायो नामा दख'नाफोराथ' जि मोजां मोजां ओमफ्राय आङो दुखुसो मोनलायलांबाय मोजाङै खेबनो हायिनि फट'खौनो मोजाङैनो थानो रोङाना मार गरम गाइस बाहेराव मार मेंबाय आं आरो सोलायबावनांसिगोन दा नोंथांमोना दसे थानानै नुसिगोन आरोना नेक्स्ट दख'नाखौहाय कमप्लिट जाबाय फालिया हरगोन होननानै मिले हो तुम हमको बड़े नसीबों से जल्दी छुड़ा गायो सेन्देल गोबाङै होथेनांगौलै गाहायनिखौ दख'नाखौ बनानै
जि मेंबाय आरो गांसे दंबावोब्लासो Baby, lockdown. बिदिनो थांसै आं जेबो गानला जागोन दा This is perfect. This perfect जासिबायलै होमबा उनाव आंखौ एडिट खालामनायाव होनाङा होनसिगोन ओमफ्राय बुंबा बुंनानै बर'खौनो रोंला आं. इंलिशल' रायज्लाय नामा Yes. Oh yes मोनो जोब्बायानो जोबाखैब्रा आं बाबायलै. नायलाय गाइस भिडिअग्राफारानो बायो फैसाबो होआ नालाय आङो फैसा होयि भिडिअग्राफारनिफ्रायलाय आरो रायजानोबो गोनां जागोन नङा होमबा दा फैसा होनायबासो आं बुंनो हागौमोन नोंनोथ' आं फैसाखौनो होखायो मानो बेबायदि बुंनो होननानै बिराद दुखुलै जिउआव हट होमबालाय लानोसै आं लानाबो होनोबो बायो बेलेगफोरनि हौवामोनबा हट सना आं लाना होगोन हट होनना बुंलायलायनानै लाना होगौमोन नै आं बेसे गाहायनिफ्राय थांलाय फैलाय खालामगोन 10 खान दख'नायाव बेसां थांलाय फैलाय खालाम आथिङावनो आं थिफुलांजोब्बाय नै आं बेसे गाहायनिफ्राय थांलाय फैलाय खालामगोन 10 खान दख'नायाव बेसां थांलाय फैलाय खालाम आथिङावनो आं थिफुलांजोब्बाय हट गाइस आं देखायनो हट आयौ जि मिलायजोबथारदों नायलाय उनथिं नायलाय गाइस दख'ना गानजोबनानै सेस मोजां नुदों नानि अ नानि खननो हैनोसै आं खनदो आंहा गानग्राल'सो इमान खस्थ' खालामबाय थानो हाया आं Baby, sit down. नानिनो हैनोसै आयौ आंनि मबाइलनि कालारदो एखेथार आसुगुरनि कालारदोबो एखेथार नायनाय गाइस Oise, Chowk ke oise. Guys, नै दोंना दिनै फाइनालि दाख्लैनिफ्राय फट'शुट खालामनाया जोब्बाय आरो दा ओमफ्राय आं नोंथांमोननो दायो फट'ग्राफारखौहाय इन्ट्रडिउस होनोसै इट्स आगै गुथाल नोंथांमोनाबो सोरबाफोर फट'शुट खालामनोबा बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो ना बिराद मोजां खालामो आगैया नोंनि पेजनि नामा मा नाममोनलाय औ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय आं इन्स्टायावबो टेग खालामगोन आंनि फट' आपल'ड खालामबा अब्लानो मिथिखागोन स' थेंक इउ स' माच आगै गोलोमजोब्बाय सुदा जोब्बाय ओमफ्राय सुदा जोब्बाबाबो नै आंना मेकआपआ दाबो दङ आरो ना ओमफ्राय जोङो दायो एसे माबा माबि बायनो थांदो मेकआपखौ हगारबाय थानो टाइम गैलालै बेनि थाखायनो थांगासिनो ओमफ्राय मैया गस्ला गाननायखौनो गानबाय आरो ना बाजार खालामनो थांनाय बे मेकआप लायो होननानै बाजार खालामनो थांनाय मानसिफ्रा जियानो होन नों होनाबानोथ' जाबाय दा नों होनबाथ' आरो नोंखौ गुब गुब सौनानै आखाया खेफोरनिबासो होथारसिगौमोन आं दिनै जोनो होथारसिगौमोन सोबानो अ दै गेम्स टु दैमारिखौ बे जिबनाव रावबो सोबानो हानाय दमानो गैया थांफ्लाङोना गैलामोन आरो नोङो ओंखाम मोनजालामोन होनबालाय आंखौ
होनायमोनबा दम थानांगोनलै बिमा बिफादोनो बुजायाखै नोंनो बुजानो जाना लायाखै इदि होननायखायनोथ' होनला दे दानो कन्ट्रभार्सि जालायगोन mana yo itu pimas boleh kok orpil sapila sapila mamas orpimas sapila di porbilos langsung guys nih mana be di porbil bisa lah bye bye